मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बयनोबो बावहरनाय जाहैबाय। दिनै आं गिबि खेबनि थाखाय बे क'क्राझार बाथौ थानसालि एन्ड बाथौ धोरोम रिसार्च सेन्टार बे लुबाय थानाय मावथांखिखौ नायनो थाखाय आं फैदोंमोन। नुबाय जे जोबोद मोजाङै बेखौ लुफुंगासिनो दङ आरो फ्राय जोबनायनि लामायाव फैबाय। आं सानो जे बे बाथौ कालचारेल सेन्टार एन्ड रिसार्च सेन्टारा जे बर'फोरनि मोनसे सेन्टार अफ बाथौइज्म बे मोनसे माने जागोन आरो बिनिफ्राय जोङो बाथौ धोरोमनि सुंथानाय बा बिनि गोसार होनाय बिनि माने आसार खान्थि गासैखौबो माने इयुन जोलै हान्जाफोरनो जेनेरेसन आफ्टार जेनेरेसन जों जाहाथे होलांनो हायो। जों बयबो मिन्थिगौ जे बाथौइज्मआ जोंनि फान्डामेन्टेल मोनसे धोरोम आरो बयनिख्रुइबो गोजामसिन धोरोम। आरो आं सानो जे माने बाथौइज्म इज एज ओल्ड एज एनी आदार रिलिजन इन द वर्ल्ड। खारन जों नुनो मोनो जे ख्रिस्टियानिटिया अनलि माने 2022 इयार्स जादों, इस्लामा हार्डलि माने 1300 इयार्स जादों, खिन्थु बाथौइज्मआ खुनु माने बे जोबनाय गैया, मिन्थिस'हायै समनिफ्राय बे सोलिबोदों। आरो आं सानो जे बे बाथौ धोरोमखौ जों सुंथानो गायसननो आरो फेहेरनो थाखाय जोंनि गासिबो बाथौ धोरोमारि सिबियारि आरो मावथि बिथांमोनहा साखाफारा जानानै जोङो जेरावबो खौसे जौसेयै खामानिफोरखौ मावलांनांगौ। आं मोनसे आइडिया सानबाय थायो जे बाथौ धोरोमनि सेन्टार अफ माने हलि प्लेस फर वारशिप अल बाथौ रिलिजियन एन्ड बाथौ माने फल'वार्स बाथौइज्म फल'वार्सफोरनि थाखाय। दा माने जिहेतु आसामाव मोनसे इन्डिजिनास ट्राइबेल फेथ एन्ड कालचार डिपार्टमेन्ट गोदानै बेवहाय माने दानाय जादों। दा बेवहाय सिगाङावहाय जोंनि मानगोनां बुंथिगिरि स्पिकार बिस्वजित दैमारि बिथाङानो बे बिफानखौ नायदोंमोन। नाथाय जों थांनाय मन्त्रि सभानि रिसाफलिंआव गोदानै माने नन्दिता गारलुसा मेडामखौ बिथांजोखौ माने बे बिफाननि मन्त्रि हिसाबै गायसनदों। आं मैयासो बे इन्डिजिनास ट्राइबेल फेथ एन्ड कालचारनि डाइरेक्टर बिथांजों आं रायज्लायहरदोंमोन। बुंदों जे एबार बाजेट हमदों 65 क्र'र। दा बेवहाय आं सोंहरदों जे जों बिटिसिनिफ्राय बाथौइज्मनि हलि प्लेस सेन्टार अफ वारशिप जेरै इस्लामनि मक्कायाव, ख्रिस्टानफोरनि जेरुजालेमाव, दा बिदिनो जयगुरुफोरनि ओजोंहाय माबायाव, दा बेबायदि गोबां माने बिदिनो सेन्टार अफ माने वारशिप बा माने प्लेस थायो। दा जोंनि बाथौइज्मनि थाखायबो जों सिकनाझारनि नौनोगोरावनो जा बा माने बावखुंग्रिनि हाजो सेरावनो जा, जों मोनसे गोथार गुवार जायगा नायनानै खमैबो 100 एकर्ससो हा लानानै जोङो बे माने माबाखौ गायसंथानो हायोब्ला जों सानदों जे गिबि खेबनि थाखाय जोङो 10-15 कौटिसोनि प्रजेक्ट प्रप'जेल बानायनानै फेज बाय फेज बोसोरथाम बोसोरब्रैयाव जाहाथे बेखौ 40-50 कौटिसोनि जों प्लेनिं खालामनानै जों प्रजेक्ट बानायनानै डिपिआर हरनो हायो, बेखौ जोङो सानबाय थानाय जादों, सावरायलायदों। आरो आं सानो जे थाबैनो जों बे प्रजेक्टखौ हरनो हायोब्ला माने जोङो बे खामानिखौ मावफुंनो हागोन आं फोथायो। गेजेर खलबाव गोबां बे माबानि थाखाय कभिड सिचुवेसनबो थांबाय आरो लुनायाबो माने बेवहाय माने स्टप जाथ'दोंमोन। माने बेवहाय जों नुबाय आरो बिथांमोनहाबो बे बाथौ सेन्टारनि दैदेनगिरि बिथांमोना इनक्लुडिं महिम बसुमतारी बिथांमोना थांनानै बिटिसि अथ'रिटिखौ खावलायहैनायाव जोङो बे बाथौ माने सेन्टारनि लुफुंनाय खामानिखौ जेरैखि जाया फोजोबनांगौ होननानै इसे मिटिङाव माने डिसिसन लालायनानै बाखि थानाय फैसाफोरखौ रिलिज खालामजोबनानै बेखौ लुफुंनानै कमप्लिट खालामनो थाखाय जोङो बेबस्था लानायनि हाबाफारिखौ इतिमध्य थिरांथा लाबाय। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला
दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।